दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे नाजानाय बे नाजानायखौ जोङो गासैबो बर' हारियानो बाख्नायनांगोन मानोना बिथांमोननि नाजानायावनो दिनै बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बेनि गेजेरजों दायो एबा दिनैहाय नैबे बेरगामिनि जि मोनसे गेलेग्रा फोथार बेवहाय हिन्जावसाफोरनि अंडार 15 जि मोनसे जोलुर बादायनाय जोबथा बे जाबाय थादों आरो फारसेथिं खासिकत्रा बेवहायबो अंडार 13 हौवासाफोरनि फुटबल जेनाखि गेलेनाय जोबथा बादायनाय जाबाय थादों आरो बेनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफाद मोनसे खामानिखौ मावबोदों जे बर' हारिया जौगानांगौबा मोनसेल' बिथिंजों जौगानाय जाया आरो बिथांमोना गाहायै जों बुंनांगोन जे बड'फानि जि सिमां जाय बड'फाया सिमां नुलांदों बिथाङा नाथाय गासैबो खामानिखौ मावलांनो हायाखिसै बिथांखौ जों खोमानानै लाबाय दा बिथांनि जि सिमां बिथाङा जि सानलांनाय बे गासैखौबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ लानानैनो खामानि मावबाय थादों आरो जों दिनै नुदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोना रावबो बर' फिसाखौ माने माइ गाबजुजाय बिथांमोना साननानै खामानि मावाखै बेखायनो जों बिथांमोनखौ अराय सम बाख्नायो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आब्रुथि बिथांमोननि बानाय गैयै मेंनाय गैयै जि मोनसे हारिखौ दानायनि नाजानाय बेखौ साफ्रोमबो बर'फ्रानो बाख्नायनांगोन बेफोरबायदि जोलुर गेलेनायजों बर' हारिनि आब्रुथि गोनां दानायावहाय माबायदि बिहोमा होगोन होनना नोंथाङा सानो नोंथांमोना नाय थांनाय बोसोराव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा जायखौ जोङो दिनै बिश्व नेता होननानै बुंनो हायो बिथांनि खुगायाव मोनसे बाथ्रा ओंखारदोंमोन जे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि सिङाव फुटबल गेलेनाया माबायदि जायगा मोनदों बिथाङा बेखौ गावनि मन की बात बहा रायखांदों आरो बिनि गेजेरजों जों बुंनो हायो जे बर' हारिनि दिनैनि दिनाव जि मोनसे जावरिखांनाय नों गेलेनायावनो होन बर' हारिनि रांखान्थि बिथिङाव नों समाजखान्थि बिथिङाव राजखान्थि बिथिङाव जि मोनसे सेन्स फैदों बे मोनसे सेन्स फैनाया बर' हारिखौ इयुनाव जेनेरेसनखौ दानायाव बिराद गिदिर बिहोमा होगोन आरो बिनि फिथाइखौ जों दानो एसे एसे मोनहांबाय जोलुर गेलेनायजों बर' माहारिया एसे आगानसेब्लाबो सिनायथि जागोन होनना नोंथाङा फोथायो निश्चय जोङो सा सानजा भारताव बुंनो थांब्ला दिनै आरो आसामावथ' जों बर'फ्रानोखा फुटबल गेलेनायाव जोंनो गिबिसिन आगोलाव जों बेफोरखौ खाबु मोनैयाव जोंनि जायफोरनाखि टेलेन्ट बेफोर ओरैनो गोमालांदोंमोन दिनै बै टेलेन्ट थानाय मानसिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे नाजानाया माने गामि गफानिफ्राय साफा साफा लाबोनानै बिसोरखौ इस्टाब्लिश प्लेयार हिसाबै दानायाव खाबु होगोन आरो बेनि गेजेरजों जोंनि मानसिफ्रा इयुनाव जोंदि जेखौ बुंबाय थादों जे मास्टार रेसनि बाथ्रा मास्टार रेस होननानै बुंब्लाथ' जों बयबो मिथिखागौ जे मोनसेल' बिथिङाव जौगानानै जाया मास्टार रेसआ गासै बिथिङावनो जौगानांगौ मोनसे हारियाव बर'फ्रा हाथियारजों गेलेदों दिनै जों हाथियारखौ नागारबाय जोंहा दिनै बुहुमाव थांनानै थानांगौब्ला जों गावखौ दिनै सोलोंथायावनो होन गेलेनायावनो होन रांखान्थि राजखान्थि समाजखान्थि गासैयावबो जों गावखौ साखा फारा खालामनानै आवगायनांगोन अब्लासो जों हारिखौ दानो हागोन जोंहा इटसानिफ्राय इन्डिजिनास ट्राइबेल साहित्य सभा अफ आसाम जोङो इतिमध्य जोङो थुनलाइ आफादाबो इटसायाव दङ इतिमध्य जोङो ग्रिन सिगनेल होबाय जे एसटिखौ जोङो जानो होआ इटसाया CC2नि जिनाखि नाजानाय बे नाजानायाव फुल सापर्ट दङ आरो बेनिखायनो जोङो 9 नभेम्बराव जोंहा जिहेतु इटसानि मिटिं जागोन आरो अखानायैनो जोङो 10 नभेम्बराव जि मोनसे 1 लाखनि बारा बांसिन मानसि लानानै जों बेवहाय मास गेदारिं खालामगोन बेयावबो जोङो मदद खालामगोन आबुङै मानो होननानै बुङोब्ला जों मिथिगौ जुदि मोनद' हारिखौ जुदि एसटि होबावोब्ला आरो दायो कलिताफ्राबो बिगासिनो दं मोनसेनि जायगा बेयो जोंनि थाखाय गिलु बालु खहा जोंथ' दायो 50 बोसोरनि बारा जाबाय जों बिनि खहाखौ बारा मोननाय नङा नाथाय फैबाय थानाय उननि जेनेरेसननि थाखाय जोंनि फैबाय थानाय माने आथालनि थाखाय बियो मोनसे गिलु बालु साव हिसाबै नुजाथियो बेखायनो जों मानो बिसिनि थाखाय खहा खालामना गालांनो जोंनि हारिया जाहाथे इयुनाव जेबो खहा जाया जों बिनि थाखाय सिन्था खालामनांगोन जों बिनि थाखाय साननांगोन जोंनिया हारिया देरसिन जोंनि थाखाय जिनाखि एसटि खथादि होनो नागिरदों बेखौ जों बोरैहाय होबथानांगौ आरो भारत सरकारा आसाम सरकारा बिसोरनो माबायदि होयो बे आलादा बाथ्रा नाथाय जोंनि जेनाखि थाखानाय सुजुग सुबिदा बियो खहा जानो नाङा बे स्पष्ट खोथा जों बाहाय कमप्रमाइस खालामा बेयाव रायजो राजाफोरा गोबां थानायनि आसायाव दङ जोङो आसा खालामदों आरो बे बेलायाव
जोङो ट्राइबेल समाव जों रायज्लायबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों टाच जों खालामबाय थादों। जोङो जिल्ला थुनलाइ आफादखौ इतिमধ্যे जों डिरेक्सन होबाय जे बिथांमोना गावबा गाव सुबिदा लानानै थांनांगौ बेवहाय आरो बेवहाय गोग्गोम जि मोनसे रेलि बेखौ साक्सेस जाहोनांगौ बेखौ जों मिजिंथिदों।